हिनजावनि ओंख्रि संनायसो होनबावदों ओंख्रि संनाय जानो नों बेनि अखालिबो नोंनि नोमायाव हिनजावनो ओंख्रि हरबाय अनला ओंख्रियानो फिथर बेखिसो ओंख्रि संनो गोरों मैथाजों नाजों हरबाय बेयावबो खानाय दोङा दोंनै दोंथाम बेखौ जानोसै लेथ्रायानो थैनो बायदि नारजि ओंख्रिखौथ' दा होनसै रुइनोबो हाया आरो नारजि ओंख्रि संनायाथ' प्लास्टिकआनो दंमोन माबायदि ओंख्रि संखो बेखौ जोंहा जानानै थैनांगौ बेनि ओंख्रि जानाय माने बेमार जानानै हाजार थाखा खुरनाय लाब गैथाया बेनि ओंख्रिखौ जानांगौबा नै आंखौ गोजि गोदाव सोराव दा होन नोंनि बिसियासो जानो होनना बिहरदों सिउ गावसोर संना जानो रोङा नालाय मालायनाव बिहर जाग्रा दे 이 세상은 웃긴다고 그러잖아. 액션. 네, 살려면 당하는 거 못치바이. 말랑이 올랑 수렵 뚝뚝 자크. 아, 말랑이 좀 그러려. ओंख्रि खुरैसे हरबाबो नोंसिनिफ्राय खुरैयानो फैफिननो दिगदार फैफिना दालाय जाखायोना बिदिनो सिङाव थायो खुरै लांबाबो माबा थाव गुबै फुदुंलाना माराम खालामनानैसो होफैयो दालाय बिदि जाखायोना